हेलो लोगोफोर आंनि चेनेलसिम बयखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायहरनानै लाबाय लोगोसे दिनैहाय हेपि देवालि लोगोफोर बयनिसिमबो गोजोन हामलायनायखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय जासिहरनाय थाबाय दिनैहाय माने आङो दायो दिनैनि आंनि भिडिअआ हेपि देवालिनि थाखाय आङो साथि सावनो थाखाय नै रेडि जानानै दङ आरो लोगोफोर थालिरफोरखौहाय आङो गायखांजोबबाय भिडिअ बानायासै आरो बेनिफ्राय दायो नै साथिखौ लगायनो रेडि लाजोबबाय आङो नायलांबाय थादो नोंथांमोनहा दिनैनि आंनि भिडिअखौ बिदिब्ला आङो स्टार्ट खालामलांनोसै आरो ना र' भिडिअखौनो खालामाखैमोन आं दायो बोना नागिरा मोनसे गथ'खौ बुजाव दिरुंखौ हास'ग्रोनानै जगार लादोंसै आङो न'आव सावनो बेखौ नों लायो दोनदो मामि जाबाय दा हेपि देवालि लोगोफोर साथिया लामायाव सावहैनोसै हेपि देवालि लामायाव लांसै फै जाबाय मामि मावगोन आखाया हेपि देवालि dong itu enggak ini dekat sih rasa saya Happy Diwali no tidak mami dia sampai lama-lama kan nanti salam oke nanti kalau deh lau deh itu mau kau itu sih mom सावदों बाबुआ एदालाय र निबायदि खनसेनि गायनाय जानांगौ थायाखै जोंथ' गोदो सेंग्रायाव मामि आबाव थांखो हा मामि सिलायाव हारसिंनै नै खोमसियाव फै इयाव फै नों फुलजारि सावनोसै फुलजारि सावनोसै मामि हा फुलजारि सावनो र आं लायनो दे नोंनो नै जोंहाना इनिफ्राय बम गावनो गोनाङा बेखिनियानो आरो नै बमा नै नायलाय बेखौहाय माने सावगोन दाहायो जोंथ' सावनोबो हाया नालाय नै माने बाबुनि टेबोलाव जमा दंजोबो बाबुआबो बारा सावनो हाया जि बमाखौल' सावगोन इनिफ्राय दा इखौहाय बिफाया सावगोन बिबथैया सावगोन इफोरखौहाय दा मानसावा बिलाय आं इफोरखौ सावनायना नों बिदि एटम बमाखौबो सावनो हाग्रा जाबाय गिदिरखौबो सावो नोङो ओइ गिया गिलाय सावनो हायो आरो नङाबा दा मोनसे सावना फैबायना दानि थ' होनबा सावनायखौ नायनि खनसे सावनो हामारो हायाबा माथो
मामियाथ' आफेलानो जागासै दिनै अखा हानाया नोंहाय जोदोबदों खोमा ना फुलजारियाव बारा माबानो नागिराखैनो फुलजारियाव जोदोबनासो दं खोमा नै आसिबमा बेरदोंना बाबु मैयानिफ्रायनो गावगासिनो इसोरो नै बारा गैलानो एथम बमायाबो बेखिनियानो बारा सावनायाबो मोजां नङाना गिलाय लाङोहाय आंहाथ' नै गिदिर गिदिरथार थरनै दङ बेखौहाय थुमुआ सावगोन खोमा दां दादैनि नों गावनो दे सावनोबा नै मामि दे बख'लाय बख' थौ सावनोसै थ' सानैजों सावगोन ना नै अ इदि आं हमथानांगौ नों गियो गुंग्राय फुगारनि गुंग्राय नांदों मानसि थ' सावनि थ' दे बाबु हट दे सावलाय सावना होलाय देलाय नै जोंफिनबाय थांदो दादाजों नोंजों खाथियाव थाना हमनानै लाखिनो हाया इयो गोजानाव हमना हो हेपि दिवाली दे हेपि दिवाली ओरै नाहराख' नै गोमोरलायबाय ससेयावनो गोमोरबाय थादोंहाय ओइलाय आबौआबो सावबाय मालाय आबौआ मोसालायदों नालाय नै ओरैजाय फै थां आबौनि खाथिथिं थां बारा थांनाङा जोब्बायानो नामा सानैनाबो गैलायैनो आबौना जोबबावाखैनो बिबौ फिसौ सानैजों खालामबावनो आयौ र' इयो गुदुं जायो दे मा आरो सावबावनाङो सावबावगोन इसोर गैला खोमसि जाबाय बेरबाय दा खोमासा नांलायबाय नों गावहा नायलाय सावबाय थानाङा गथ' Happy Diwali. Ayo, mami. Sekarang mami sebut kusi. Mami, Happy Diwali. Ayo, gemar bahai. Ayo, cepat. Gemar lah ya. Sampai Boria na. Boria. Sampai deh. Nona sampai mana? Sampai deh. दाना नै बम गावनाया जि फ्रे गाबलायलायदों दाना नै आङो मुला संनोसै आरो मुला भाजा एवना जानोसै नै बेनिफ्राय ओंखाम जानबाय दुन्दिया बाथोन मुला भाजि संनानै जानोसै दिनैहाय है अबा संस्रासो मामिया इ गैला मामि इ गैला मोनसे दिरुनफिन दुलाल बमाना थाम्फै खबथारदो ना बमा गावदो खुगायाव सोफ्लांदोंमोन दानि मामिनाबो थेब गावनो रोंथारगौआनोलाय दे गारहरदो दे गोजान जायगायाव थांबाय आयौ बेरे ना दुलाल गेजेर गादालायबाय दुलाल नै बम गावग्राया हेनाया नों गावगोना गावाखै गियो आं फुलजारिसो गावलायदों फुलजारि गावदों मा सावदों माथो मबाइलसो जोंदों बेरगोनहाय बेरगोन इयो इलाय
Bilang kamu Bom saugreya dulala. Lazila. Ini माबा हेन्डसाप होनहरलाबायो फिसालायाबो लोगोफोर दानिया दिनैनि भिडिअखौ आङो बेखिनियावनो दोनथ'नोसै आरो नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनसिगोनलाय माने हेपि दिवालिया दिनैनि गोजोन हेपि दिवालिया थांलायबाय आरो दिनैहाय बमाबो सावबाय फुलजारिबो सावबाय इन्टारेस्टिं खालामबाय आलिरि बाथि सावबाय गोजोन खुसि मोनबाय गोसोखौ बयबो मोजां मोनबाय ना नोंथांमोनहाबो बयखौबो आङो मोजां मोनदों होननानै आसा खालामहरनाय थाबाय हेपि दिवालि लोगोफोर गुड नाइट बाय बाय लोगोफोर दिनैनि भिडिअखौ नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनसिगोन